हाय रायजोफोर जोंना दिनैबो रायजोनि माइ गायनाय दङ मैया माइ गायनाया जोबाखै ओंखायनो बे माइ गायनायाव थांनो थाखाय आङो ओंखारबाय हेलमेट आरो नै रेनकट गानना ओंखारदों दा अखा हादों बिखुनजो सासे मिनिलांदों आंखौ नुनानै अखा हादों दा रायजोफोर आङो थांनोसै रायजोफोर नोंथांमोननो देखायलायगोन ओरैबायदि मानिकपुर गामिनि ग्रोम ग्रोम माइ गायनाय नोंथांमोना नायनो एकदम बावथारनाङा आरोखि नाय आरोखि रायजोफोर नै आंनावबो बिराद बिबार बागान दं नै ओरैजाय बिबार गोजा ना साथा गैला नामा साथा दे मा टाइपनि हिन्जावलिलाय मा आखाइल' फायखनहरो फैद' माइ गायनोसै फैद' खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नै दिनै मानिकपुर गामिनि माइ गायनाया नैथि सानाव आगान होबाय माने दिनै जोबथा जागोन आरो दा बेयावनो जोंहा गायग्राफोर गोबां दङ लाबोनाय हांख्रायनानै लाबोजानाय गोजाननिफ्राय गोजान मानसि फैदों दा बेयावनो दा नै जोंहा देग्लायनि नैबे माइ गायनायाव नै मैथाया सफैबाय बावैसो बहानिफ्राय खावब्लानो हेलमेट लाना फैखाबाय जोङो दा हौवा माहारिफ्राबो गाबाद गायनाय खुनाय माबाफ्रा गोरोंथार नै बिथांमोनहा फुदोंबो आरो गायदोंबो नै गायगासिनो ओइ औवारि सार माबोरै मोनदों गायनानै एकदम उफाय गैया प्रिथिबियाव माने साबसिन मोनथारदों आरो ना एकदम आइजो माहारिफ्रा आच्छा बिराद बुरजा गायबाय नै रायजोफोर दारेगा जोंना हौवाफ्राबो लागायखायो गायनो नै होदों आइजो माहारिफ्रा बैथिं दङ होखायोलै खुनु खोथा गैयानो अब्ला थब्लि जाजोब्बाय माइ गायनानै आंबो गायसै र' लगायदों माखासेफ्रा गायनाय फुनायाव बिबान गैया बिथांमोना खोथिया रोगाग्रा खोथिया बानग्रा दसे सम खोथिया रोगाखांनानै नै बेसेबांबा बुरजा रोगाबाय नायलाय रायजोफोर बिसोरो खोथिया रोगाग्रा गोजा दे रायजोफोर एकदम गायग्राया गायगोन बिसोर जाहैबाय जावग्रा र' जावग्रा खाथियाव थांनानै आइजो माहारिफोरा मा गसंजोबदोंलाय सार नोंथाङा माबायदि मोनदों नोंथाङा आर्मि साख्रिनिफ्राय सुटियाव लाना फैदो आरो ना बे माइ गायनो होननानैनो होमबाबो गायदों जे नोंथाङा बिराद मोजां मोनदों आरो ना नोंथाङा आर्मि साख्रि मावो दा जम्मु काश्मीराव थायो अब्लाबो जे नोंथाङा मानिकपुर गामियाव माइ गायगोन होननाय लोगो लोगो सुटि लाना फैदों बिराद मोजां मोनदों नोंथाङा माबायदि मोनदों दा मोजां मोनदों आरो ना गामियाव बेफोरबायदि ज' माइ गायनायखौ नुनानै मोजां मोनदों आरो ना बेनो जोंनि खौसेया नङा होमबा ना मा दा माबोरै मोनदों नोङो मोजां मोनदों ना वाह दा बरिया गुमै बिथाङा जोंनि माने साहित्य सभानिबो सासे बिबानगिरि जोंनि मानिकपुर गामिनिनो बिथाङा सासे गाहाय फोरोंगिरिबो साराबो जोंजों दिनै मानिकपुर गामिनि रायजोनि हिसाबै नै दिनै खदाल जावफादो सार मा बुंनो नागिरो माबाफोर बुंनो नागिरो नामा जोङो बेसेबांबा गोबावनिफ्रायनो गायनो होननानै अखाखौ नेगासिनो दंमोन दा अखाया खाबुजों गोरोबबाय बेखायनो जोङो दा गायनाय जाबाय आरो सार होमबा एकदम मोजां मोनदों आरो सार ना बरिया सार बरिया गोजोननाय बावहरबाय खोथिया गासिन जाबाय नै मोनसे खोथिया गासिन जाबाय जेबो नङा बे खोथियाखौ दाना आइजोफ्रा होगोन ओरैजा ब्राम ट्रेक्टरबो गाबदों एकदम बरिया आथिंजों गायफ्रांबाय मैथाफोराव माइ गायनाय नै मैथाफोराव माइ गायदो नै गाय बोलो हो जोंना हौवाफ्रासो माइ गायलै नै जोंना मानिकपुर गामियाव हिनजावफोर गैया दै Oi,